Đấy, jam bye nato goribni. Bile gorib थाफाना सालाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आं लामायाव थांनानै दानो साफायनो हायो मा जोंनि बिपिएफ हान्जाया बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै थांनाय 1 तारिख जुलाइनिफ्राय अदालगुरियाव गोदानै मोनसे लकसभा नांगौ अदालगुरि नामनि बेखौ लानानै जोङो आन्दलन खालामगासिनो दं आरो खालामलांबावगोन जोंनि आन्दलना 7 तारिखसिम जागोन आरो बिनि उनाव आरोबाव गोदानै मोनसे फेज आरोबाव जोङो आन्दलन खालामबावगोन जेखि जाया जोंहा मा होनो अदालगुरि समस्ति लकसभा समस्ति मोननायनि जोंहा अधिकार दङ मानो होनोब्ला 2003 सननि 10 फेब्रुवारियाव सुक्तियाव स्पष्ट लिरखानाय दङ जे जेब्लानाखि आसामाव गोदानै डिलिमिटेसन जागोन समस्तिनि अब्ला माने अदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे जागोन होननानै स्पष्ट मोनसे लिरखानाय दं बे हिसाबै आसामाव 2007 सनाव डिलिमिटेसन कमिसना मोनसे ड्राफ्ट दिहुनदोंमोन बे ड्राफ्टआव अदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभा बे मोननैबो ओंखारदोंमोन खिन्थु जोङो दाखालि 20 तारिख जुनाव जितु गोदानै ओंखारनाय इलेक्सन कमिसननि जितु ड्राफ्ट बे ड्राफ्टआव जोङो अदालगुरि लकसभाखौ जों नुनो मोनाखै बिनि थाखायनो जोङो माब्लाबाबो दरं लकसभायाव थाफानो हानाय नङा जोंनो अदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो डिमान्ड दैखांबोदों आरो जों आसा खालामो आसाम सरकार एबा भारत सरकारा जोंनि खोथाखौ खोनासंगोन आरो जों बिनाय बादि दाबिनाय बादि जिहेतु जोंहा अधिकार दङ सुक्ति मथे बे हिसाबैसो जों बिदों बियो निस्सय जाफुंगोन दा जोङो एबसु आरो इउपिपिएलखौ जोङो खावलायबाय थादों जे नोंथांमोनहाबो अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै डिमान्डखौ होनांगौ भारतनि इलेक्सन कमिसननो बा सरकारखौ खावलायनांगौ भारत सरकार तथा माने आसाम सरकारखौ बेखौ जोङो खावलायबाय थादों खिन्थु जोङो नुनो मोनाखै दिनैसिमबो नुनायाथ' जों बहा नुनो बिथांमोना 20 तारिख जुनाव बे ड्राफ्टखौ ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना बमासो गावदों फुरथि खालामदों जादों लोंदों रंजादों माने बिथांमोना बुंदों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय समस्तिया होननानै थारमाने जों बेखौनो बुजिनो हायो जे अदालगुरिनि बे मोनब्रै समस्ति आरोबाव नैबे तामुलपुर बाक्सानि तामुलपुर आरो गरेस्वर समस्ति बे 6टा समस्तिखौ दरंजों लांफानांगौ होननानैसो बिथांमोना निस्सय होबोदों जों बेखौसो बुजियो दा जों बेखौसो बुजिदों दाबो समय दङ प्रमद बर'आ केबिनेट डिसिसन लानानै दाबो हरनो हायो इलेक्सन कमिसननो बा भारत सरकारनो बा आसाम सरकारनो अब्लानो जायो बा फैगौ एसेम्ब्लिनि 11 तारिखआव जितु एसेम्ब्लि जागोन बेवहायबो बिथांमोना सावरायलायनानै मोनसे डिसिसन हरनो हायो जे जोंनो अदालगुरि समस्ति लकसभा समस्ति नांगौ होननानै खिन्थु बिथांमोनखौ जोङो बेबादि मावगोनखौ जों नुहुराखै मावनायाथ' बाद हो जोङो बिटिसिनि भबिष्यतनि खोथाखौ जों सिन्था खालामदों बिथांमोना जेखिया पार्टिया जेखियानो जाया मानो जों खावलायदों बिटिसिनि भबिष्यतनि खोथा दङ 25 बोसोर 30 बोसोर गोदोनानै थालांबावगोन बे समस्तिया ओंखायनो बारे बारे जों खावलायबोदोंमोन खिन्थु बिथांमोना मावगोनखौ जोङो आसा खालामाखै दा आङो मथथे जोङो थाबैनो नैबे 7 तारिखनि उनाव दिल्लीयाव थांनाय जागोन इलेक्सन कमिसननो जोङो मेम'रेन्डामखौ हैगोन भारत सरकारनोबो होगोन आसाम सरकारनोबो हरगोन जे थांनाय 2003 सननि सुक्ति मथे जितु समस्ति जानांगौ बे हिसाबै जोंनो बानायनानै होनांगौ होननानै प्रमद बर'आ मावनायाथ' बहुद गोजाननि खोथा मावखाया बियो आं मिथिगौ बियो खुनुदिन मावनाय नङा बियो दिनै माने गावखौनो लानानै बेस्थ' बियो बिटिसिनि रायजोफोरखौ लानानै बेस्थ' नङा आरो मोनसे गोदान खोथा आं मिथिदों माने 1 माससो जाबाय नामा बिटिसिआव बियो गोदानै मोनसे किटचेन बानायदों गावनि अफिसजों एटाच गाव खालामग्रा अफिसजों एटाच बिटिसिआव 5 स्टार रेंकनि बिराद मोजां माने किटचेन बानायना लादों बेहायनो ओंखाम जायो बेहायनो ना बेदर जायो बेहायनो साहा लोङो मथथे बेखौ नायनानै जों जितु बुजिनो हायो माने बिराद सेफथा मानसिया
न'आव जाबादि खरस खालामनांगोन माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन ना बेदर बायनांगोन सिपिनिफ्राय फैसा थांगोन खरसा जागोन दा बियो बिटिसिआवनो किटचेन बानायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा ना बेदरबो बायनानै जायो गभर्नमेन्टनि खरसा बिटिसिआवलाय पकेटनि बोरै खरसा खालामनो बे बिटिसिनि फैसाजोंनो बियो खरसा खालामनानै दा ओंखाम संनानै जायो हरावबो जायोनो सानावबो जाहैदों सानावथ' जाखायोआनो मोनायावबो जायो माबादि सेप्टा किरफन मानसि बेबादि मानसिया बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन नामा आं बेखौ नुहुराखै ओंखाम संग्रा बानायबावबाय बिटिसि सेक्रेटारियेटआव ओंखाम संग्रा बानायनानै ओंखाम संजायो ना बेदर जायो ना बेदरखौथ' बिराद जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायोनो 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन थांनानै नाय जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफाना सालाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय सोर फाग्लानो फैसा होफेरा बेलाय खोन्थाथों सोरबा गोरिबा न' बानायना होदों होननानै सोरबा गरिबा बिनिफ्राय 500 थाखा मोन्दों होननानै सोरबा माने आरो बेथ' बादो बेफोरखौ बादो आं बुंबायना न'आव संजायोबा खरस जायो सिपिनि फैसा खरस थांगोन ओंखायनो दानिया